স্বরূপায় নমো নমঃ। ওম। दिनैहाय जों मानो बेहाय ज' जादों? निस्सय जोंहा माबा मोनसे थांखि दं। बे थांखिखौ बयबो मिथियो। दिनै मुलुगा जोबोद अधर्म ग्लानि जालांबाय। दिनै जों बे सैथ'खौ सुबुं माहारिनि गेजेराव जोङो फोलायना होनो हायाबा, सैथ'नि जा मोनसे मावनो गोनां मानसि हिसाबै कर्तव्य दंमोन, बे जोंनि गेजेरनिफ्राय लासैनो गोमालांगोन। आइमोन, बाबामोन, जोङो मानसि जानानै मानसिनि गियानजों मावलांनाया जोंनि कर्तव्य। बेखायनो जोंहा बिजिरनायनि गेजेरजों मा मावोब्ला सुख, मा मावोब्ला दुख मोनो, बेखौ जों बिसार खालामनानै नायनांगोन। बे उद्देश्यखौनो लानानै दिनैहाय जोङो बे अभिजानखौ खालामनाय जादों। जोंनिनो बाबा बिद्यागुरु महिचन्द्र आफाया जोंनि आखायाव बे बाबाया गथायनानै होलांबाय। दा बे बाबा गथायना होलांनाय बे सैत्य धर्मनि अभिजान जानानै जोङो बयबो सैथ'खौ सुबुं माहारिनि गेजेराव प्रसार खालामनानै होलांनो थाखाय बयबो साग्रिद जादो, आइमोन, बाबामोन। नङाबा जों नुयो, दा जोंनि न'खरफोराव सुख सान्थिनि साया सायखंखौनो जों नुनो मोना। बयनिबो न'खराव आइदै आया गाबनाय, दुखु दाहानि सिमा गैयैखौ जों नुगासिनो दङ। बेफोर मानि थाखाय जादों होनबा, जों इसोरखौ सिनाया, जोंनि मावनाया इसोरनि बोसोनजों सोलियाखै। जों गोसो जानानै गावनि गोसो बायदि जानला मोनला मावनायनि थाखायनो आरो इसोरनि सायाव जोंहा फोथायनाय गैयै, स्रद्धा गैयैनि थाखायनो जों नै बेफोरबायदि दुखु दाहाखौ मोनगासिनो दङ। बेनिखायनो आइमोन, बाबामोन, जोङो न'खर संसारखौ दैदेनलांनो थाखाय, सुख सान्थि फेरलेबसे मोननो थाखाय नैबे जोंनि सैथ' अराय सैथ', अराय गोथां, अराय गोथार पुर्न परब्रह्म ज्योति स्वरूप बे आइ आफाखौ सिनायनानै जों जेब्लाबो बिनि सायाव गोथौ गोरबोजों फोथायनाय लानानै बिनि अनजानाय कर्म जग्ग, नित्य जग्ग, बे नित्य जग्गखौ जोङो न'खराव सानफ्रोमबो न'खरनि गासै सुबुंफ्रानो मावनाया जोंनि कर्तव्य। बेखौ मावाब्ला जोंहा मा जायो होनदों? थाब मावोबा जोबोद मोजां होननानै बुंदों। दा बे उद्देश्यखौ लानानैनो नैबे अभिजाननि थांखिया बेनो आरो। दा आइमोन, बाबामोन, जोङो जिखि मावा बिसार खालामनांगोन। बिसारे बस्तुबो बस्तुबो गियान, गियाने सान्ति होननानै बुंदों। बिसार खालामाबालानो मावोबा जोङो जोंनि मावनाया एसेबाबो दोरोदलांगोन। जों गावखौ गोरोन्थि मावदों बायदि मोना, आइमोन, बाबामोन। गावनि मावनायखौ जोङो सैथ' बायदि मोनजोबो, नाथाय इसोरासो जोंनियाव मा गोरोन्थि जादों, मा गोरोन्थि जायाखै, बेखौ हमदांनो हायो बा मोनदाङो। बे गोरोन्थि बायदियैनो जोंनि सायाव इसोरा जोंनो दन्द' होयो। सोरहाबा लोमजानाय साजानाय, बेमार आजार, बायदिसिना जारला जन्थ्रनाखौ जों मोननांगौ जाहैयो। दा बेखायनो बिसार खालामनायानो जोंनि मानब जाथिनि श्रेष्ठ खामानि। बिसारनि गेजेरजोंसो सैथ'खौ मोनो होनदों। बिसार खालामाबा सैथ'खौ जों सिनायनो हाया। सत्यआनो जाबाय पुर्न परब्रह्म ज्योति स्वरूप, जाय जोंखौ जोनोम होदों, जाय जोंखौ लाखिदों, जाय जोंखौ बेनो लांफिनगोन। बे सत्यखौ जों सिनायथारनांगोन। बेखौ सिनायनायनि अनगायै जोंहा गुबुन जेबो आलादा मावनांगौ गैया। जोंनि गुबै सम्पति बा गुबै खामानियानो जाबाय बे सयत' इसोरखौ जों सिनायनाय। बेखौ मोनोब्ला जोंहा मोननांगौबो थाला होनना बुंदों। अब्ला आइमोन बाबामोन, जोङो बिसार खालामनानै जोङो मावथारनायनि सम सफैबाय। आगोलाव जि जानला मोनला मावबोबाय, बे जानला मोनलाखौ जोङो बिसार खालामनानै मावनो सम सफैबाय। आरो दिनैहाय जोंहा बिद्यागुरुआ गैला। सोरनि खाथियाव थांनानै जों सोलोंजाहैनो बा फोरोंथाइ सोलोंनाय खामानिखौ लाहैनो, गासैबो जोंनिफ्राय आनज्रायलांजोब्बाय। दा जों गासैबो शिष्य गोजासै। शिष्यनि गेजेरावनो जोङो बाबाजों नांथाबनानै जोबथारनाय समाव एसेल' सम जों बाबाखौ लोगो मोनबाय बा एसेल' सम जोबथारनाय समाव लोगो मोननानै बाबाया जोंनो जेरैबायदि सत्यखौ मा रोखोमै मावलांनांगौ, माबायदि मावनांगौ, मा मा मुवाजों मा मुवा बोरै होनांगौ, बेफोरखौ जोङो खोन्थालांबाय। दा बेफोरखौ खोन्थालांनानै जोङो जा एसे मिथिदों, बेखौनो नोंसोर आइ बाबामोननि सिगाङाव जोङो फोलायना होनो थाखाय जोङो आवगायदों, जाहाथे बयबो मुलुगाव सुख सान्थि मोननानै आलो गोजोनै न'खर संसार सोलिलांनो हायो। बिदि साननानै जोङो बाबानिफ्राय रोंनाय जि फेरलेबसे गियान दं जोंनाव, बे गियानखौनो जोङो बयनिबो सिगाङाव होनो थाखाय दिनैहाय साख्रि जादों आरो गोसो गुदुं जानानै दिनै बे किरन बाबानि न'आव जोङो बेसेबा गोजाननिफ्रायबाबो दों दों फैनानै दिनै नुजाथिफैदों। दा दिनैहाय आङो गोबां बुंनो सानासै। दा अरनि सोमोन्दै बुंनायाव गोबां बाथ्रा बुंबावनांगोन। बेनिखायनो आङो प्रजलनखौ आवगायग्रोनोसै नामा, बाबामोन? होनबा प्रजलनखौ खालामदिनि। ॐ सत्यमेव जयते नानृतम्। दा आमिन बाबामोन, जोंनि फुजिजाग्रा इसोरा दा गोरलै जानानै दङ, गोरलै अबस्थायाव। बेखायनो जोङो दा बे अर अग्नि जायखौ होनदों नेता, बेनि सोमोन्दै जोंहा फंनैसो राव खोन्थानांगौ दङ। बियो जानो हानाय गोहोफुं जायाखै। जों जायखौ अर होननानै जोंनि बेबहारिक खामानियाव बाहायदों, संनायाव खावनायाव बायदिसिना बानायनाय, सानथ्र'हायै जन्थ्रपाथि दिहुननाय, बे गासिबो खामानियाव जोङो अरखौ बाहायदों। नाथाय जोङो अरखौ बाहायजाग्रा हिसाबैल' मोनदांनानै बाहायबाय थादों। संनानै जादों, खावनानै जादों, गारि मथर सालायदों, थोरसि लथा जादों, नै बेयावल' जोङो अरखौ नांगौ होननानै बाहायदों। नाथाय बे अग्नि ब्रह्मआदि इसोर, बे अग्नि ब्रह्मआनो मुलुगनि नेता बा बिगोमा। बेखौ जोङो गोबां मानसियानो सिनायनो हायाखै। बेखौ नंखाय बाहायजाग्रा अर, जोङो मावनानै होग्रा, जोंनि खामानिफोरखौ जाफुंहोग्रा होननानैल' जों साननानै लादों। बेनिखायनो जोङो दिनैहाय अरखौ इसोर होननानै रावबो आजावनानै लानो हायाखै। नाथाय बे अरादि मा, बिदि मुलुगाव दाव दाव जोंनानै, गोजौआव सान महरै जोंनानै बियो प्रिथिबिनो पहर होनानै, खोमसि हरखौ जायखार होनानै स्रां बयखौबो मेगन नुहोजोबदों। बे नङाबानो मुलुगा खोमसि दरसि, जेबो जों आन्दाज मोना। बेनोदि जोंनि इसोर, बेनोदि जिबिफोरनि जिउ जानानै दङ बे अरानो। बेखौ जों दाबो फोथायनाय लायाखै। गावनि देहा सिङाव थानाय जायखौ जोङो जिउ होनदों, जायखौ जोङो आत्मा होनदों, बेनोदि बे अरासो जोंखौ गोथाङै लाखिदों, जोंखौ जाहोदों, जोंखौ खोमा खोनाहोदों, जोंनि मेगनखौ नुहोदों, जोंनि आथिं आखाइखौ मावहोदों, दांहोदों, राव रायलायहोदों, उखैहोदों, हजम खालामदों, थै खारसारदिं होदों, आसुगुर लावहोदों, खानाय लावहोदों। बेफोर खामानिखौ सोर मावदों, आइमोन बाबामोन? बे अरनि अनगा बेफोरखौ सोरबा मावनो हायो नामा? बे अरा जोंनि गोरबोआव जिउ महरै थानायखायसो नै बेफोर गासैबो खामानिया जाजोबदों। बे अर गैयाबानो, बे आत्माया गलांबानो जों गोथै। बेनिखायनो बे अग्नि ब्रह्मखौ जों ओरैबायदि गोरबोजों मोजां मोननाय, फोथायनाय लानानै बेखौ श्रद्धा भक्ति होनाया जोंनि मावनो गोनां कर्म। बेबहारिक अरखौ नों जेरै बाहायगोन एरै नों फिथाइ मोनगोन होननानै बुंदों आइमोन बाबामोन। अरखौ नों गाज्रि खामानियाव बाहायबा नों गाज्रि फिथाइखौनो मोनगोन। अरखौ नों इसोर साननानै बिनि सायाव श्रद्धा भक्ति खुलुमनाय होयोबा, सिबिनाय होयोबा, अब्ला जोङो गावखौ सिनायगोन, इसोरखौ सिनायगोन। गावखौ सिनायोबा, इसोरखौ सिनायोबा, आत्मा परमात्मा एक होननानै जों मोनदाङोब्ला आरो जोंहा मोननांगौ जेबो गैला, आइमोन बाबामोन। बेखौ सिनायनो थाखायनो जोंनि उपासनानि गोनांथि। नङाबा जोंहा बेखौ जुदि सिनायखायोमोनब्ला, बे अरखौ जों इसोर होनना सिनायखायोमोनब्ला, बे आत्मायानो परमात्मा होनना जों मोनदाङोमोनब्ला, जों उपासना खालामनांगौनि गोनांथियानो गैलामोन। जाहा थाहा जेरै ओरै जोङो सोलिनो हागौमोन। नाथाय जों अगियान, ओरैबायदि अगियान, जोङो गावखौनो आं आं आंनि दारैसो जादों होननानै जों गासैखौबो साननानै लाजोबो। आंहा जोंनियाव थानाय आत्माखौसो बुंदों आं। बे आत्माया थाबासो आंनि गासैबो खामानिया जाजोबो। जोंदि जायखौ आं आं होनना लादों। बेखायनो आइमोन बाबामोन, बेदनि गिबि सिरियावनो दं होनदों, अग्निमीळे पुरोहितं यज्ञस्य देवं ऋत्विजं होतारं रत्नधातुम अग्निमुखे देवा खादन्ति होनना बुंनाय। बेदनि गिबि सिरियावनो बे लिरनाय दंमोन आरो बे श्ल'कआ। होमबा बे अरासो, बे अग्नियासो पुर'हित होनदों। पुर' माने बे मुलुग संसार, हित माने मंगलकारि बा मोजां खालामग्रा। बे मुलुग संसारखौ। बे अर ब्रह्मआसो, अर अग्नियासो मोजां खालामगासिनो दङ बा मंगल खालामगासिनो दङ। बेनि अनगा बे मुलुग संसारा जेबो मंगल जानो हाया। जेरै सोरांनायनि सिगां बेसेबा खोमसि दरसिमोन, जेब्ला ज्योति स्वरुपआ नुजाबाय, स्रां गासैखौबो नुजानानै नै जों थांलाय फैलाय खालामनो हाबाय। आंनि मोदोमाव मा नांदों, मा नाङाखै, आंनि सिथ्लायाव दाखोर जादों ना मा जादों, बेखौ जों नुनो मोनबाय। अब्ला बे अरा जोंनि थाखाय बेसे मोजां खामानि मावना होदों। खोमसिनि गेजेराव जों लामा सौसिनानै थांनांगौबा टर्सखौ जोङो बा अरखौ जोङो सिगां सिगां सुनानैसो लामाखौ थाबायलांनांगोन। बेनिखायनो अरखौ नेता होनदों। नेता, सिगां लामा दिन्थिग्रा। सिगां सिगां टर्सखौ सुलाङाबा जोङो लामाखौ थाबायलांनो हाया खोमसि हराव। बेनिखायनो बेनो पुर'हित होनदों आरो मोजां खालामग्रा, मंगल खालामग्रा, मुलुगनि हित खालामग्रा। जोंनिबो क्षुद्र ब्रह्माण्डनि हित खालामग्राया बे अरासो। यज्ञस्य देवम, दिनैहाय जोङो जग्य होनो लादों। बे जग्यनि देबताया बा मोदाया नै बे अरासो। अरावसो जों हानाय मानि गोथाव गोथाव मोदोमनाय मिलौनाय मुवाजों जग्य होनांगौ होननानै बुंदों। अरनि अनगा जोङो जुदि सोरनिबा मुसुखायाव, सोरनिबा दंफाङाव फट'गाव होयोबा बेखौ बियो ग्रहन खालामनो हाया। नै बे अरासो गासिखौबो जों होनाय मानिखौ भस्म खालामजोबगोन बा गैया खालामजोबगोन बा गावनि महराव बियो लांनो हाजोबगोन। ओंखायनो यज्ञनि मोदाय साननानै जोङो बेखौ, बे अरखौसो गोरबोजों खुलुमनांगौ। जोंनि गोसो, जोंनि मेगन, जोंनि गोरबो नैबे अरावसो जों थानांगोन। गोसोआ दाबसेखै खारलांनानै मेगनाल' अराव थानानै खुलुमोब्ला बेयो खुलुमनाय जाया। आइमोन बाबामोन, बेफोरो श्रद्धा गैयै खुलुमनायसो। हतारम रत्न धारम होनना बुंदों। जों हता, जों गासिबो जग्य होग्राखौनो हता होनदों। बे जग्य होग्राफोरनो सामससे गिहु, प्रसाद मुथासे होयोब्ला बियो जोंनो रत्न होयो होनदों। रत्न माने मा, आइमोन बाबामोन? जों ओरैनो साधारन रावाव रत्न होनोबा जों थाखा फैसा, सना चान्दि, हिरा खोथाखौ साननानै लायो। नाथाय बेफोर मुवानिख्रुइबो साबसिन मुवा, जाय मुवाखौ मोनोबा अराय सम गोजोनै जों जिउखौ दैदेनलांनो हायो, नैबे रत्न परमात्मा, जायखौ होनो ज्योति स्वरूप, बेखौ जोङो सिनायनो हायो। गोरबोजों जों बेखौ मोनदाङो। बेखौ मोनदांबा जोंहा खुनु मोननांगौ गैला। सना रुफानिख्रुइबो साबसिन मुवा बे रत्न परमात्मा, बेखौ जों मोनदांब्ला जोंहा नांगौ जेबो गैला। थैजासिम नोङो बिनि मुं अम सतगुरुखौ गोरबोआव थाबिस बायदि गाननानै जोङो सोलिलांनो हासिगोन। जेब्लाबो उदां गोसोयै जोङो सोलिलांनो हागोन। रावनिबो सायाव जोंहा सानस्रिं थानाय नङा, रावनिबो सायाव आन्दायनाय थानाय नङा। माने ओरैबायदि जोङो उदाङै सोलिलांनो हागोन आरो। बेखायनो रत्नखौ सोर होयो? अर ब्रह्मआसो बा पुर्न पर ब्रह्मआसो रत्न। बेनि सायाव जोंहा गोथौयै फोथायनाय लानानै उपासना खालामबा बेखौ जोङो मोननो हागोन आरो बा सिनायनो हागोन। अग्नि मुखे देवा खादन्ति, इसोर एबा मोदायफ्रा बे अर खुगाजोंसो जायो होनना बुंदों आरो आइमोन बाबा। बे अरा इसोरनि खुगा। खुनु जेरावबो होबा बियो जानाय नङा। बे अराव होबासो बियो जानानै, बेथ' जाया, माने भस्म खालामनानै बिनि रसखौ जोंनोसो राननानै होयो, जिबिफोरनोसो। दा आइमोन बाबामोन, अरा गिदिर जाबाय। आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनाय अरनि सोमोन्दै बुंनायखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। दे, बयबो खनसे खुलुमनाय होदो। ॐ पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः। आबाहनखौ जों गारांसेयैनो लासै बयबो ग्रोब ग्रोब बुंनांगोन। ॐ मायानि करोणे देवी त्रयत्रे ब्रह्मवादिनि गायत्री छन्दसां।